प्राय 864 सा बाहाय जयेन जादों आरो बे जयेन जानायनिफ्राय नुनो मोनदों जे दतमायाव इउपिपिएलआ जोबोद गोख्रों जाबाय आरो जायफ्रानाखि इउपिपिएल जों गैयामोन बिसोरबो बुजिनानै दिनै इउपिपिएल जों दाबासो दतमा ओनसोला डेभेलप जागोन नङाबा बियो माने जौगानायनिफ्राय बाहेरायाव थाबाय थानांगोन माने डिप्राइभ जाबाय थागोन बेखौ बुजिनो हादों ओंखायनो दिनैनिफ्राय आं सानो फैगौ 2025 नि जानो गोनां सेप्तेम्बराव जानो गोनां जे बिटिसिनि इलेक्सन बावहाय माने दतमाया देरहासार जागोन आरो दतमानिफ्राय देरहासार जानानै सरकाराव बाहागो लानानै दतमानि जौगानायनि थाखाय खामानि मावनो हागोन होननानै आं सानो आं रायजो राजाफोरखौ खावलायदों दा राजनितिक खालामदों माने जौगानायनि थाखाय खालामदों दा जिहेतु आन्दलन गैया मा गैया खिन्थु दा जौगानाय नांगौ दतमाया थांनाय 17 बोसोराव एम गैया बुंनो थाङोब्ला लकेन्द्रनाथ ब्रह्मआ किसु समनि थाखाय एम जादोंमोन दा डिप्राइभ जानानै थादों आरो जि दा 4 बोसोराव बिपिएफनि केन्डिडेट देरहालांबाय नाथाय बे अपोजिसनाव थानानै डिप्राइभ जाबाय डेभेलपमेन्ट जायाखै अथासो आङो बेवहाय देरहानो हायाखैबाबो आङो साफागुरियाव देरहादोंबाबो दतमा ओनसोलनि थाखाय दिनै बे थुलुंगाफुरिनि थाखाय 5 कोटि थाखा आङो लाबोदोंमोन दा जौगानायनि खामानि जागासिनो आरो चिफ मिनिस्टारा अलरेडि डिक्लेयार खालामबाय बे रायजिक समाधि जासिगोन थुलुंगाफुरिया 50 कोटि 100 कोटि थाखानि डेभेलपमेन्टनि प्रजेक्ट फैनो हागौ लोगोसेनो आङो दिनै UN ब्रह्म कलेजाव दतमानि बेवहाय 1 कोटि थाखा हस्टेल आरो बिल्डिं कमप्लिट खालामनायनि थाखाय फैसा लाबोदोंमोन आरो दा गार्लस हस्टेल फैगासिनो दङ सयेल कनजारभेसननि आन्दाराव बेवहाय मोनब्रै मोनबासो स्किम फैबाय आरो WPDनि आन्दाराव मोनथामसो लामा हाबबाय बेवहाय आं हजोंनिफ्रायबो नाहरबाय थादों नाथाय खोथाया जाबाय मा बेनिख्रुइ 10 गुन बारायाव डेभेलपमेन्ट जानांगौ आरो बे जानो हायाखै दिनै जुदि जोङो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा ज' जानानै इउपिपिएलखौ देरहाहोनानै इउपिपिएलनि जानो गोनां जे आरोबाव जे गोदान गभर्नमेन्ट जागोन 2025आव बेवहाय जोंनिबो MCLA बाहागो लाफानो हायोबा जौगानाया जेरैबो माने जों जेरैबो जौगासार जानो